Hello everyone, welcome back to Sia vlog. Today I Nani tent biहरदोंमोन Flipkart online आवहाय दा सफैबाय आरो दाख्लैनो बिहरदोंमोन मा थारिखआव बिहरामोनथाय बावबाय आरो जिखुनु जाया दिनै सफैबाय बेखौ बानायनायनानै नायसै नानियाबो उन्दुदोंसो जों बानायगोरसै आरो बानायनानै नायगोरसै नानिया उन्दुगासिनोसो दङ नायलांबाय था भिडिअखौ जों बानायनोसै बेखौहाय आरो न'आवसो दंफैयो बियो आं न'आवसो दंफैयो माने नानिया लोमजानानै बिराद गाबबाय थादोंमोन ना ओंखायनो आङो न'आव दंफैयो आरो दा गाबबाय थानायखाय न'आव लाबोदों आरो थ' बानायनोसै टेन्टखौ नानि उन्दुनायावनो माबार बानायनोसै आरो माबायदि सफैदोंथाय मिथिया गाज्रिना मोजां आं सुस खालामाखै बेसो सुस खालामनो आरो गावसो ओमफ्राय नानिया दासानदि लोमजागासिनो आरोना बिरादनो ओंखायनो बेखौ बुरखायनो थाखायनो बेखौ बिहरदों एसे गेलेला बायथोंसै होननानै लोमजागासिनो नालाय लोमजागानो रोंला ओंखायनो बिबैनाव एसे दोनफैबाय आङो मोजां मोनगोनदां होननानै एसे माबा खुसि जासिनदोंबो न'आवथ' गाबलुबाय थादोंमोन आरोना एसे एसेयावनो माबा बोराबबाय थायो एसे एसेयावनो गाबो दा बिबैनाव थाबायबाय बिबै बिबौजों थानो मोजां मोनोना बियो ओंखायनो आलासि जानो लिंबोबाय आरोना बिसोरखौ बावनो बिहरनानै होबाय नै बेखौबो सफैबाय न'आवनो बिहरखादोंमोन बिहरनाया ओमफ्राय नै दिनै सफैबाय आरो बिसोर मैयानो फैदोंमोन बानायनो गोसो होगासिनो दा बेहा आं बानायनोसै बाराबा नै मा मोन्दों देखायनां टेन्टआ बेनो नै ओमफ्राय टेन्टनिलाय बानायनांगौआसो खस्थ' जासिगोनदां एसे माबि दंजोबो नैलाय नै फोरोंनाय दंखायो नै माबायदि बानायनांगौ बांद्राय दामबो नङा 400 सामथिंमोन बावथ' प्राइस लिरनाय थानाय नंला मानो होनबा जों पे खालामखादोंमोन नालाय माबायदि मोनदों नों बानायनो रोंगोन ना रोङाबा आं बानायनोसै नायदो न'आव फैनानै गुफुरसिन जालायदों नायहरलाय बारा उरायखारजोबसै हनै उरायलाजोब्बाय बिराद बार दङ ओंखायनो नै न' बानाया बावनो बानायगोन आं बानायगोन ना फुरा बारजों नै साउन्डआ माबा जाजोबसिगोन नै बारनि ब्रुर होनलाजोबनायसो हाबलाजोब्बायदां ओंखायनो न'आव बानायनो ना मानो सानबाय जोङो साउन्ड कुवालिटिया मोजां हाबनाय नंला नै बारनि साउन्ड हाबोना नङाबा बारसो माबालाजोब्बायदां साउन्डआ ब्रुबाब्रासो गाबलाजोब्बाय बे न' बानायनोसैनो ओमफ्राय दा बाव लाबोफिनगोन आरो न' लांसै मा ओंख्रि जाया आलु टमेट' बानलु बाथोन ओमफ्राय माबा मामोनलाय जोगोनार बिबार फाजा मालाय गोथाव दा मोनायाव दाउ जागोन दाउ खानाया माबायदि फैलायगौ मोखाङावलाय थेरेनाम उरायजोबसैसो नानिखौ फोजाहैगोरसैनो नानिखौ लायगोन थांसै जोङो फोजाहैबावनोसैसो उन्दुदोंसोमोन गेलेगोन बे जों बानायनायखौ नायफानायनि गेलेफानायनि लायनोसै नानिखौ जाथारबायमोन थुखैया दिनैसो थुखैनानै जा मोजां उन्दुबाय गोदो उन्दुथारदों सान्दुं गोसाथार बावनो थुखैफैदों आं दहाय बेयाव थ' फोजादो Sia, nih Indonesia tahu Sia, mami. Mami. Sia, fide. Nih malah berdeng nene tian labu itu. Bang fide nih bang ya. Nih. Ini sindiran labu nih, sindiran. Foja jeng. Sia. Mami, nih, wah, खुसि जाखाबावबाय नै गोजाननिफ्रायनो नुनानै
Ini nunggu mama. Nayornya deh. Pita mami. Mini lek apa ini lek? Mami, mas tuh ya? Siapa? Jika nak orang na, macam siapa? Nih, bisra banai hanggasin dong. Banai jen baik. Deh, banai deh. Lausi kelas juga. Begini. Mami, kena, nono. Nikah ini style. Kiu nono hone nanggo no kiu nono nai. Mami, kiu nono. Boleh. Ayah. Mana dulu? Sagusan bayam rai. Mami. Mami. Hama. Nih, nusuna. Hasilnya dah jabai nih. Mantai sana usuna. Jangan berap, kau sadar. Nah, engineer fikabaile banegra. Ando udah kalaman, banen reng kalaman angin deh. Andai lah juga baisiman, mari sekarang go. Sini fikaba engineer. Nah, ubah mentam shape, amre ubah mensi shape arna. Biji sekarang go nih. Nih biji. Sini apa nih bini goblong sekarang go nih biko. Engineer reng asih. Bapak semandung ini. Yo bapak mana baik? Siapa kau lagas tunjuk? Mana kau kerja kena siapa? Nunga, banza sih. Nah, banai gasin tung tar. Saya kira bu banai babu. Bisir thani itu orang asih banai babu. Bapas banai baik kini. Be gap kuah, gap kuah. Sia gap kuah. Nuno habdu mah. Oh nih hablang masih sia. Dana habjun kabe mami. Ayo. Ang habjun itu bodoh nih. Dai habgan. Dia habdu neng. Singo sa habnan thabai. Bele cia bele. Bah. Bele cia bele. Bere. Nih ada. Bah. Nah, banai kosto tar banai gasin dong tar. Nani ni takai. Biar orang habnu lugi ni ham terla, orang gap gasin dong. Nuo habnu lugi terla nasi ya. Oh. Banai gasin dong tar ni. Jikual gasin dong nang. Jahang wale nih. Nuo beram mata zabai jengko. Banai bay. Zabai na? Zabai. Nih bukai. Bukai jen bay nih. Nulunya pura mancis nangkaku na. Zabai habi cuma. Habsai mami ro. Dana sekarang usah zabai bay. Hone zabai, hai. Zabai. Lai, nu zabai toh, fai deh ibar. Tiana zabai nengna. Zabai toh, nuah. Oh. Siana nulu bay. Bay, sia no singau. Siana no macam terleh. Wah. Bay ini sana. Hidup, anggu hab nago, ang hab jadi bau. Hah? Deh, apa nago nih apa? Bye bye, Sia, bye bye.
Coba undi nanti mami. Dede, habdo. Dede, habdo, sia. Hunai. Sertom bela. Neng apa? Sia. Nua खारबाय हनै न'आनो खारलांबायसो हनै सियाना न'आव लाबोबाय एबार हाग्रायाव जोयो नालाय बाव गेलेनोसै न'आवनो हाग्रायाव जोयोलै सिया न'नि सिङाव न' हाबदो दे सना दे गावखौ गोसो बायदि गेलेदो वा हाबलांलायोनो सिया वा न'आ मोजांथारलै नोंना मामि सिया आगर दंलायलायो सियाना न'आ नै खोरखिबो दङ फुल बागानबो दङ दाउबो बिरफैबाय आयौ हाबजाया हनै सासेया हाबजा हाबलांथारबाय हनै हाबलांबाय खुनुरुखुम बोरो मानसिखौ नुला माबायदि नङा सियाना खुसिथार नै बिमा थांनायखाय बोरो सियानि न'खौ नायनो दिनैना भिडिअ बेनो आरो सियाना थेना जाबायनाय न'आ सोरबाफोर उन्दैफोर गोनांबा बिहरनो हागोन दामाबो बारा बुरजा नङा डिसक्रिपसनाव होनो हागोन जोङो बेनि लिंकखौहाय नायनानै बिहरबानो जाबाय सोरबाफोर बिहरनो गोसोबा जोंनाथ' सियाया बिराद खुसि बेखौ मोननानै दिनैना भिडिअ बेनोसै आरो गासिबो हाबलाजोबथारबायहाय हनै सियानि न'आव हाबजोबथारबाय गासिबो साथाम साब्रै हाबजाथारो सियानि न'आ बिराद गिदिर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनोब्ला कमेन्ट खालामदो शेयार खालामदो लोगोफोर बाय बाय गाइस बाय बाय